हेलो लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि बे भिडिअ'आवहाय बरायनानै लाग्रोनाय जाहैबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनैहाय आङो पस्ट अफिसावहाय थांगोन। पस्ट अफिसनिफ्राय आंनावहाय फन फैदों, आंनि इउटुबनि माबा मोनसे बुस्थु सफैदोंनो। मा बुस्थु सफैदों बेखौ आङो थांब्लासो मिथिसिगोन। लोगोफोर, नोंथांमोनाबो भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो आंजों लोगोसे जोबजासिम नायलांफादो। दायो आङो थांनो ओंखारबाय लोगोफोर। पस्ट अफिसानो बन्द'सो नै गाइस। कल खालामबाय आं पस्टमेनाव, रुनि खोथा थांदोंनो, फैगासिनो दङ। नेथ'नाङासै, पस्ट अफिसानो बन्द'सो नै। मानिबा खामानि दंमोन रुनि खोथायाव थांब्रबदों, दा फैगासिनो दङ। नेनो बाबायलै लोगोफोर, बिराद गोबाव जाफैबाय आं फैनानै दाबो सफैया। सफैनोसैल' होनो पस्टमेनानो। कल खालामनानै लिंहरबाय, 1टायाव सफैनांगौ होनबाय, 1टानि सिगां सफैबाय। पस्ट अफिसखौनो बन्द' खालामनानै रुनि खोथासो थांबाय। फाइनालि दायो आङो न'आव मोनफैफिनबाय लोगोफोर। पस्ट अफिसनिफ्राय फैनानैहाय न'आव मोनफैबाय। दायो मा मोनबोदों लोगोफोर नायदो, बेनो जाहैबाय इउटुबनि गुगोल एडसेन्सखौहाय आंनि गुगोल एडसेन्सआ सफैबाय। बेखौ एप्लाइ खालामनानैहाय 14 दिन जाबायमोन। 14 दिनजोंनो आङो बे गुगोल एडसेन्स पिनखौहाय मोनबाय। बेयो गासिबो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट। नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ मोननानै दिनैहाय आङो आंनि गुगोल एडसेन्स पिनखौ मोननो हाबाय। बेयो गासिबो नोंथांमोननि सापर्टनि थाखाय जादों। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। नोंथांमोनखौ आङो मा रावजों बाख्नायबावनो। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरबाय। आरो उनावबो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोनखौ आसा आरो मिजिं खालामो। नोंथांमोननि अननाय आरो सापर्टखौ मोननानै जाहाथे आंनि बे इउटुब चेनेला ग्र' जालांबाय थानाय बायदि, नोंथांमोना आंखौ अरायबो हेफाजाब होलांबाय थानाय बायदि।